Ada sani lain mari batu ada. Angka kaya nama bantu upaya dia. Angka udah bisa jabai. Ada sasi jember teman. Nanti bicara apa? Angin kuring muzang. Nokoni muzang masih menbai nih. Kayaknya mana tambah lagi. Tiga bicara meni decision apa tiga nih? Biar yang nibu gerti tu mana bang. Gaunu sukses person nama. Kosor basiklah kosor iba. Nokoni bisa sekuang. Jabodasti keserani hometown. Lakian yang nibu mentai 100% mentai nama. जेबो नङा बेफोरो बिथांमोननिबो गोरोन्थि नङा होनना बुंनांसिगोन दा जायखिजाया जा मोनो बे आं मस्ट माने हेपि आरो आङो बहुत हेपि जायजों दङ संसार जागासिनो बहुत हेपि थैंक यू 2007 आव नैबे मेथाइआ आंनि गिबि आंनि जिउआव गोसो होनाया नंखाय नङा बियो आं खनजेनदोंमोन आंनि लाइफनि स्ट'रिखौ बुंनाय उनाव सासे लिरगिरि बिथाङा लिरदोंमोन बे मेथाइखौ जायखिजाया आंनि लाइफजों ओरैहाय मेथाइआबो गोरोबबाय गोसो होनाया नंखाय नङा हरनाय होनाया नंखाय नङा सना नोंथांमोना जागायजेननायनिफ्रायनो बे मेथाइखौ दिनै समसिम अननाय होबोदों स' नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बेबादि सापर्ट होनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक इउ लेट्स एन्जय लेट्स गो
एसे गुसुं